राखावसि सेल्फ हेल्प ग्रुप आरो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुप बे मोननै ग्रुपआ लोगो नांनानै खमैबो 50 बिगानिबो बांसिन हायाव माइ गायदों। क'क्राझार जिल्लानि जाहारबारि ओनसोलनि सानजा गेन्दोगुरि गामिनि आइजोफोरजों दानानै लाजानाय राखावसि सेल्फ हेल्प ग्रुप आरो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ लोगो नांनानै देग्लाय बोसोराव गावसोरनो रां बाहायनानै 50 बिगानिबो बांसिन हायाव माइ गायदों। नखर खुंनायाव रांखान्थियारि हेफाजाब मोननायखौ नोजोर होनानै बेबायदि खामानिखौ मावदों होननानै राखावसि आरो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा फोरमायदों। लोगोसेयैनो फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो हानाय बायदि सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ होनायखौ सरकारनिसिम खावलायहरो। थारैनो जोबोरैनो बाख्नायनांगोन राखावसि आरो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि माइ गायनायाव गावगावनि आंगोनि फिसायफोराबो आखायाव खदाल लानानै आलि खोनाय खोथिया रोगानानै हेफाजाब होफानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुप लोगो नांनानै माइ आबाद मावदों। बेसेबांखिनि हायाव आबाद मावदों नोंथांमोना? दाथ' जेनेबा हायाथ' 45 ना 45 बिगा, ओमफ्राय दा जोङो गायखांबाय आरो माखासे 30 बिगासो थांबाय। दा जों गायगासिनो गायबावगोन आरोखि जायनाखि बाद बाखि दं बेफोरखौ जों गायबावगोन आरो। मा मा सेल्फ हेल्प ग्रुप? आं हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रेसिडेन्ट आंनि मुङा बिनिमा बसुमतारी। दा जोङो राखावसि आरो हायनारि ग्रुप मोननैजों लोगो नांनानै गायनाय जादों आरो बे। मा थांखि लानानै गायदों नोंथांमोना बे? थांखियाथ' दा जोङो मानो होनब्ला जोङो दायो मा होनो माइरंनि मानि गोबां दाम बारायनायफोरखौ नायनानै जोङो एसे सेफ जायो खोमा साननानै जोङो बेफोर खामानिखौ मावदों आरो। मानो होनब्ला जोङो दा सेन्ट्रेल माइरंखौनो जोङो 35 थाखा केजियाव जों बायनानै जानांगौ जायो आरो जोङो गैयै मानसिफ्रा जेनेबा लकेल माइरंखौनो जों जानो गोसो जाब्लाबो जों बायनानै जानो हाया आरो। दा बेफोरनि थाखाय जोङो एसे सेफ जायो खोमा साननानै जोङो बे हाबाफारिखौ मावनाय जादों। बेनो गिबि खेब नामा ना सिगाङाव गायखांबाय? दिनैनो गिबि खेब आरो। बेनि उनाव जों मावलांबाय थागोन आरोखि। मा माइनि आबाद खालामो? दा माइखौ जों मोननै माबायाव गायनाय जादों आरो। मानो होनब्ला मुनसुरि ओमफ्राय जोसा। साबैसे सोद्रोमा दं? सोद्रोमाफ्राथ' दा जोंनि ग्रुपआव जेनेबा हायनारि ग्रुपआवहाय 10 जन, ओमफ्राय बे राखावसि ग्रुपआवहाय 11 जन आरो। दा गासैजों लोगो नांनानै गायनाय जादों आरो दा। मा गामियाव बेयो? माबा इस्किनबुगुरि होनो ब्रिकेटाव मारुफारा। सरकारा जे 75,000 बावैसो सान सिगां बिटिआर सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां होनायखौ नुनो मोन्दों। दा नोंथां दाथ' मानो होनब्ला बेफोर लिस्टआव दंमोन आरोखि जोंनि मानि ग्रुपआबो। दा मोनगोन ना मोना जोंथ' आसा खालामदोंमोन मोनोब्ला जोंनोबो मोजां जागौमोन, जेनेबा खामानियाव बाहायनो हागौमोन जों बेफोर थाखाखौ। जों आसा खालामो आरो मोननांगोन, जों मोनथारनांगोन जेरैबाबो बे थाखाखौ जों बेखौनो आसा खालामो आरो। माइनि अनगायैबो गुबुन आबाद मावबावदों नामा नोंथां? मावनायखौ जोङो प्लान लागासिनो आरोखि मावगोन जोङो। मेसें बोथोरावबो जोङो मावनो सानदों आरोखि। जों जाहाथे सरकारनिफ्राय एसेसो उफाय मोनोब्ला जों बेफोर खामानिखौ मावलांबाय थागोन आरोखि। मेसें जा दैज्लां जा जेखुनु जा जों मावलांबाय थागोन आरो। गुबुन मा खामानि मावो नोंसोरनि? बिदिनो बेसर टाइमफ्राव बेसर मावनोसै बा सिबिं मावनोसै, बेफोरबायदि आबादखौ जों मावलांबाय थागोन। आबादनि अनगायै गुबुन माबा आसार आलु बायदिसिना गायनाय बेफोरखौबो जोङो मावलांबाय थागोन आरोखि। जों आइजो माहारि हिसाबैहाय जों मावलांबाय थागोन। मानि बेफोरो जाहैबाय आइजोफोरनि मावनांगौ बिबानखा नालाय बेखौ जों मावलांबाय थागोन आरो। माब्ला गायसनजानाय? 2017 खुलुमबाय। जों बेवहाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननै, राखावसि सेल्फ हेल्प ग्रुप, हायनारि सेल्फ हेल्प ग्रुप मोननैजों लोगो नांनानै जोङो बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो। बेसेबां बिगा होनदों? ओरैनोथ' 52 बिगा दङ हाया। 52 बिगायाव जोङो दा 30 बिगाखौ हाबाय। 30 बिगाखौ हानायाव बाखिखिनिखौ जोङो गायलांबाय थागोन। दिनै हाल जांख्रा जागोन नामा? दिनै जानाय नङा, हाल जांख्राया जोङो साननैसोनि उनाव खालामगोन आरो। सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाय जे 25,000 रां बेखौ नोंथांमोना दासिम मोनथ'वाखै नामा? जोङो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनायखौहाय लिस्टआथ' दङ जोंनिया। लिस्टखौहाय जोङो मोनबाय मोननाया, ओमफ्राय दासिमबो जोङो बे अनसुंथाइखौ मोनफुंनो हायाखै आरो। मोनगोन होननानै आसा दङ जोङो बे हाबाफारियाव जोङो बाहायनो मोनगोन होननानै बिराद आसा दंमोन आरो सरकारनि सायावहाय। नाथाय दा जोंनिसिम सफैयाखै बेयो। नोंथांमोना नैबे आबाद मावनायनि अनगायैबो गुबुन खामानि जेरै दाउ फिसिनाय बा आसार बानायनाय माबा माबि मावबावो नामा सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै? जोङो सेल्फ हेल्प ग्रुपैथ' हिसाबै जोङो बेफोरबायदिखौ मावथ'नाय जायाखै, ट्रेनिं लानो मोनाखै नालाय। ट्रेनिंखौ जेब्ला जोङो लागोन
मोनगोन अब्ला जोङो बे दाउ फिसिनाय अमा फिसिनाय आसार बानायनाय जि दानाय जोङो बाखिखिनियानो गासैबो जि दाग्रायानो दंजोबखायो ओमफ्राय दा जोङो बेफोरबायदि सुबिदाखौ मोनैखाय जोङो दाथ'नाय जायाखै आरो जेब्ला सरकारा सुबिदाखौ जोंनो होयो अब्ला जों दानाय जागोन बेखौहाय मोनबा सरकारनि हेफाजाब नांगौ हेफाजाब एसे नांगौ आरो औ गुबुन गुबुन खामानिखौ मावलांनो थाखाय दादि 50 बिगानि बांसिन नोंथांमोना माइ गायबाय मा खालामो जोङो बे 50 बिगानि बांसिन हायावहाय माइ गायनायनि उद्देশ্যआ बेनो जाहैबाय जोंनिया जोङो आइजो जानानै मावनांगौखौ मावखानांगौ हिसाबैहाय जोङो बेखौ मावनानै जोङो जाखिनि थाखा मोनो फैसा मोनो जोङो बेखौ आरजिनानै माबा मोनसे ग्रुपआवहाय जोङो माबा मोनसे खामानियावहाय जोङो बाहायहैनो हागोन नामा बेखौ जोंनि थाखाय उद्देश्य लानानै जोङो बेखौ मावनाय जादों माबे गामियाव नोंसिना जोंना इस्किन्दुगुरियानो ब्रेकेटआव मारुफारा गामि दरसेयैनो जोङो ग्रुप मोननैया लोगो नांनानै गायनाय जादों बेखौ जाहारबारि बिसिडिसि आबाद मावदों खरसानि बिथिङाव माबायदि जादों खरसानि बिथिङाव 60,000नियाव थांबाय आरो दा सेल्फ ग्रुपनिफ्राय जोंनिफ्रायनो गारनाय आरो न'खर खांनानै गारनाय नङा जमा फैसाखौ गारनाय जोंनि नोंथांमोना जे बे गोबां गुवार हायाव माइ आबाद मावदों बे हाया नोंसिनि सेल्फ ग्रुपनिखाना आदि मावनो आदि मावनाय माने माबाबादि जाबाय आरो जेराथि बायदि जेन'बा बिगायाव 1.5 मन हरनाय जों माखासेखौ बाद बाखि मोननाय आरो बिगायाव जोङो नैबे राखावसि आरो बोरैबा नामलाय हायनारि सेल्फ हेल्प ग्रुप मोननैजों ज' जानानै बाहाय माइ गायदों बिथांमोना दा बिथांमोननि माइ गायनायखौ जोङो न'खरनि जानानै बिथांमोनखौ जों मदद होनाय जादों आरोखि दा बिथांमोना गायै गायै दा जोबनायनि लामायाव फैबाय आरो बिथांमोननि गायनाया मथा मथि 40 बिगासो जासिगोन आरोखि दा बेखौ बुंनाय जोबोद ग्रोम ग्रोमै खामानि मावनायखौ बा माइ गायनायखौ नुनो मोन्दों माबायदि मोन्दों जमा खौसे खामानि मावनानै जोङो बिथांमोननि माइ गायनायखौ नुनानै जों ओरैबायदि गोसोखौ मोजां मोन्दों जाहाथे इयुनाव बिथांमोननि माइ गायनायखौ नुनानै जाहाथे दस्रा ग्रुपआबो जाहाथे मोजां खामानिखौ मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों आरोखि बिथांमोना बायदि बायदि माइनि अनगायैबो बायदि आबादखौ मावनो आखायाव लादों दा बे बिथिङाव नोंथांमोना हेफाजाब होनो हागोन जोंथ' बिथांमोनखौ जों अरायबो जों मदद होयो बिथांमोनखौ जों थुलुंगाबो होबोदों जिनिसा माइ गायोबा माबायदि जागोन खेथि खालामोबा माबायदि मुलाम्फा जागोन जों बेखौबो बिथांमोनखौ जों रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों थुलुंगा होबोदों आरोखि आथिखालाव सरकारा जे सेल्फ हेल्प ग्रुप बा गुबुन गुबुन आफादफोरनो बायदि बिथिङाव खामानि मावनो थाखाय हेफाजाब होगासिनो दा नोंथांमोनहाबो जुदि सेल्फ हेल्प ग्रुपनोहाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनबा साबसिन जागोनखौ बुंनो सानो बेथ' नंगौ दा बिथांमोननो सरकारनिफ्राय जों हेफाजाब मोननाया बिथांमोननि थाखाय बिराद गोनांथि दं आरो बिथांमोना जेसेबांनाखि दा गावसिनि माबायाव एकाउन्टआव जेसेबां जमा दं बिथांमोना बेखौनो हानलायनानै खामानिखौ मावलायदों आरोखि इयुनाव बिथांमोना सरकारनिफ्राय माबाफोर हेफाजाबफोर मोनबाय बायोब्ला बिनिफ्राय साबसिन खामानिखौ मावलांनो हागोन होननानै आं आसा दङ आरोखि चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन